बिथांमोना जुलि जादोंमोन नै दिनै आफा बोराइ बाथौनि साखि लानानै बिसिनि माने जुलिखौ दिनैनिफ्राय सोमोन्दोखौ बसना होनो नागिरदों जों रायजो दाबनैजों जाहाथे आफा बोराइ बाथौआ बिसिनि दायफोरखौ निमाहा होनानै फैगौ सानफोराव जाहाथे बिथांमोना मायबा मोनसे आसा दङबा नों आफानि बोरजोंनो जाहाथे बिसिनि गासैनिबो गावबा गावनि सान मैया दाख्लै भाइराल जानाय फाथैलाय बिसिलायनायनि दावरावा आंनो मिया प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय सासे मानसिया भिडिअ हरदों मियानो हरदोंमोन आं टाइम मोनासै हलि गेलेनानै एसे हलिनि दिनखाय एसे माबा खालामबाय आरोना एक्चुअली हलियाबो जोंनि फुजा नङा जोंनि बर' नियमा जोंना बाथौआनो आरोना जोंना बर' नियमा आरो ख्रिस्टानफोरनाथ' बेलेगखा अब्लाबो जोंहा इसोरखौनो सासे होननानै मानिना लानांगोन ख्रिस्टानबाबो बर' बाथौबाबो आरोना लोगोफोर दा बेफोरबायदिनो हलिया फालिनाय हिसाबै जों एसे गेलेबाय आरोना बेफोरबायदि इन्जय खालामबाय गगाबो मोनलायदों आंना हराव दुगैनानै दा लोगोफोर बाथ्राया जाहैबाय दाख्लैबावसो भाइराल जानाय जर जबस्ति फाथैलाय बिसिनायनि सायाव नै मोनसे भिडिअ फैलायबाय क्लियार फिक्सन नैबे फुल भिडिअ जागोन दे नोंथांमोना नायनानै ला गोरोन्थिया सोरनि हिन्जावासो फाथैलाय बिसिहोदों ना हौवायासो फाथैलाय बिसिहोदों नै भिडिअनि सायाव नोंथांमोना मोनथिनो मोनगोन दे आं नोंथांमोननि सायाव फुल भिडिअ लानानै फैदों दा बाथ्राया जाहैबाय जोंना बर'बा हले बेनोल'सै फाथैलाय बिसिनाय मानसिया दिनै दोङो गाबोन गैया हौवाबाबो हिन्जावबाबो थैनानै थांगोन साननैसोनि थाखाय रायजो जानो थाखाय इसोरा दानानै हरदों थ' अब्ला हौवा हिन्जाव सानैजों बजबना जानो मा गोरोन्थि दङ मा प्रब्लेम जागोन जेबोथ' प्रब्लेम जाया बेनिखायनो रायजोआबो सोरबा राजायाबो नोङो हमना लाबाबो हौवा हिन्जावखौ बुजायनो हाया बेनिखायनो हौवा हिन्जाव सानैजों बुजायनानै संसारखौ गोरोबना जानांगौ दा आं बिसोरनि बाथ्राखौथ' आं बुंनो थाङा गोबां मानसिखौ जों नुबोदों बिसोरल' फाथैलाय बिसियाखै गोबां मानसिया बिसिबोदों सोरबा बोसोरसे जानायाव गारदों सोरबा गथ' सानै साथाम गारना खारदों फाथैलाय बिसिदों एक्सुवेलि प्रब्लेमा मा न'खराव नोंसोराबो प्रब्लेम थायाना गासिबो धोनियाबो प्रब्लेम थायो गोरिबाबो प्रब्लेम थायो जे बि नङा जे गोरिब होननानै जोंनाव बिराद प्रब्लेम दोङो जोंनाव बिराद उसुबिदा जाफैयो बैफोरबायदि साननो नाङा धोनियाबो प्रब्लेम दोङो गोरिबाबो प्रब्लेम दोङो लोगोफोर रायजो राजा नोंथांमोन आहा मोनथिनानै ला आरो भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे जोंनि बर' माहारिफोरा बेफोरबायदि भिडिअखौ नायनानै एसे गावनो बुजि मोनो गावनो सानखांनाय फैयो दै मालाय हारिफोरखौ जों खोनादों नामा हिन्जाव खारनाय मालाय हारिफोरनाव जों फाथैलाय बिसिनाय नुदों नामा जोंनि बर' हारियाव दिनै मानो दोङो फाथैलाय बिसिनाया मानो गोमानो रोङाखै फाथैलाय बिसिनाया खोब मोजां खामानि फाथैलाय बिसिनाया मा बुंबावगोन दा नोंथांमोना कमेन्ट खालाम दे नोंथांमोनानो राहर दे बिसोरखौ आं जे बुंनांगौ खोथा गैया लोगोफोर स' नागिरनानै ला नोंथांमोनानो मोनथिखागोन थ' बयनिसिमबो गोजोननाय थाबाय थ' क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा आरो तामुलपुर नोंथांमोना गोबां मोजां मोजां कमेन्ट खालामनायनि थाखाय थ' थेंक इउ भेरि भेरि माच नोंथांमोननि सेराव आरो दिनैबो कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर नैबे जों जाथायखौ एसे नागिरना लानोसै दे न' जाथाया मारै जामारनाय हौवायासो गारदों ना हिन्जावसो गारदों एक्सुवेलि आंनो बुंहरनाय बायदिब्ला हिन्जावानिनो गोरोन्थि होनना बुंदों आरोना दा बेसेबां सैथो जों नागिरना लानि भिडिअ ओमफ्राय आं कमेन्टखौ रिप्लाय होगोन नोंथांमोननि दे नोंथांमोनाबो सैथो बाथ्राखौ बुं दे लोगोफोर दे नायगोन ना दिनै मा साननानै जुदि मानि ग्रह गतियाव बेफोरबायदि जालांखो दा नों आंहा रावबो मोनथिसेयावबो जों दिनै रायजो दाबनै रायजो मोननैखौ लानानै अदला मा होनोमोन अदला कलबारि आरो बे दैमुगुरिनि हौवासाया जाबाय अदला कलबारिनि आरो हिन्जावसाया जाबाय नै जोंनि दैमुगुरिनि बिसोर सानैनि गेजेराव माबा मोनसे मोनसा मोनसिनि थाखाय दिनैनिफ्राय सोमोन्दो बसनो नागिरदों रायजो मोननैखौबो लानानै जोङो साखि जानानै नै दिनै बिसिनि सोमोन्दोखौ बसनो होनो नागिरदों आफा बोराइ बाथौनि बोरजोंनो बिथांमोना जुलि जादोंमोन नै दिनै आफा बोराइ बाथौनि साखि लानानै बिसिनि माने जुलिखौ दिनैनिफ्राय सोमोन्दोखौ बसना होनो नागिरदों जों रायजो दाबनैजों जाहाथे आफा बोराइ बाथौआ बिसिनि दायफोरखौ निमाहा होनानै फैगौ सानफोराव जाहाथे बिथांमोना मायबा मोनसे आसा दङबा नों आफानि
बोरजोंनो जाहाथे बिसिनि गासैनिबो गावबा गावनि साननाया जाफुङो बेखौनो जों दिनै रायजो मोननैया कामना खालामनानै बिसिनि नैबे सोमोन्दोखौ बस'ना होनाय जानोसै जाहाथे बेयाव दाबनैबो रायजोआ जेबो मोनसा मोनसि गैया बेखौनो जोङो दिनै माने थि खालामनानै बिथांमोननि सोमोन्दोखौ बस'ना होनाय जानोसै नै दा मा खालामग्रोनांगोन सिन्दुरखौ आगसिखै हायो ना आगदाखै हायो खोमोरना होदो जाबाय दे दा फाथैखौ सानैनि गेजेराव इयो ओरै हमनांसिगोनब्रा नोंबो खावसे हम आंबो खावसे हमसै नङा गेजेरावनो हमो खोमा नों आगदाखै हमो ना आगसि हमो नैखिनियाव था नैखिनियाव था समान हम जै गोथां आफा सोरजिगिरि बोराइ बाथौनि साखि लाबाय आफा बोराइ बाथौनि बोर नङा आरो मोनफेरथाराखैलै इसोरफोर दा रोंनायनासो खालामबाय आरो दा जाथों बेफोरबायदिहाय